আমাৰ এই বাথাবাৰী বাৰ্ডে চিকলা হাৰিমু আফাদৰ উদ্যোগত ইয়াতে চিলভাৰ ৰূপালী জয়ন্তী উদযাপন হ'ব আৰু তাৰ লগত সংগতি ৰাখি ইয়াত আমাৰ পৰম্পৰাগত পদ্ধতিৰে আমাৰ আৰজ পঢ়া হৈছিলে, আৰজ পাঠ কৰা হৈছিলে। সেই অনুষ্ঠানত মই আহিলোঁ। দুদিনমান পিছত এই অঞ্চলৰ সকলো বাথৌ সমাজৰ ৰাইজে ইয়াত আমাৰ চিলভাৰ জুবলি যিটো নেকি অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰিব। খুব সুন্দৰ এটা অনুষ্ঠান। আমাৰ যি নেকি চহকী বড়ো আমাৰ ভূমিপুত্ৰ এই জনগোষ্ঠীটোৰ চিনাকিৰ বুনিয়াদী হৈছে আমাৰ বাথৌ। গতিকে এই কৃষ্টি সংস্কৃতি আৰু পৰিচয় জীয়াই ৰখাৰ কাৰণে যি আপ্ৰাণ চেষ্টা এই বাথৌ সমাজখনে কৰিছে, মই এই চেগতে তেখেতসকলক আন্তৰিকতাৰে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এই পৰিচয় কেৱল এটা জাতীয় পৰিচয় নহয়, এই পৰিচয়টো বিবিধতাৰ মাজত যে আমি ঐক্য, ভাৰতীয় সংস্কৃতি সভ্যতা, সেই ভাৰতীয় সভ্যতা সংস্কৃতিকো এনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠানবিলাকে আৰু উজ্জীৱিত কৰে আৰু অধিক চহকী কৰে। আৰজত অংশগ্ৰহণ কৰি আপোনাৰ কেনেকুৱা অনুভৱ? মই আৰজত অংশগ্ৰহণ কৰি ভালেই পাওঁ। মই কৈছোঁৱে, এটা আৰজ মোৰ মনতেই আছে। মানে খুব প্ৰশান্তি পায় আৰু একদম আধ্যাত্মিক পৰিৱেশ, একদম ভক্তিৰ সকলো মানে নিমজ্জিত হৈ যেনেধৰণে ভগৱানৰ ওচৰত আৰাধনা কৰে, সঁচাকৈ প্ৰশংসনীয়। যিটো সমষ্টিটো এইখিনি জেগা আগতে কমলপুৰত আছিলে, নতুনকৈ বিৰাচত সোমালে আৰু দেখা পাইছে আপুনি ৰাস্তা পদূলি বহুত বেয়া হৈ আছে। এই ক্ষেত্ৰত আপুনি কেনেকুৱা পদক্ষেপ ল'ব? ৰাস্তাবিলাকতো হ'বই। গতিকে আমি বিধানসভাত নিৰ্বাচিত কৰি ৰাইজে পঠাব, তাৰপিছত যদি আমি ৰাস্তা নবনাওঁ, দলং নবনাওঁ, স্কুল হস্পিটেল নবনাওঁ, কি কৰিম আমি? গতিকে এজন বিধায়ক হিচাপে তেখেতৰ দায়িত্ব সমষ্টিটোৰ সামগ্ৰিক উন্নয়ন। গতিকে এই উন্নয়নৰ লগত জড়িত প্ৰত্যেকটো বিষয়ক অগ্ৰাধিকাৰ দি আগন্তুক সময়ত কাম কৰি যাম। ৰাস্তা ঘাট পদূলি, আমাৰ দলং ইত্যাদি যিখিনি কৰিবলগীয়া কাম আছে সেইখিনি কৰিম। তাৰ ঊৰ্ধত এনেকুৱা ধৰণৰ সাংস্কৃতিক প্ৰকল্পবিলাক আৰু অধিক যাতে সুন্দৰ, এই অনুষ্ঠানবিলাকে কিমান কেইখন গাঁৱক একত্ৰিত কৰি ৰাখিছে। কেৱল এটা অনুষ্ঠান নহয়, এনেকুৱা অনুষ্ঠানবিলাকে আমাৰ যিটো নেকি ঐক্যতাৰ বান্ধন সেইটো কটকটীয়া কৰি ৰাখিছে। এনেকুৱা অনুষ্ঠানবিলাকক আমি আৰু অধিক গুৰুত্ব দি কেনেধৰণে আৰু সুন্দৰভাৱে সজাই পৰাই ল'ব পাৰোঁ, তেনেকুৱা ধৰণৰ পৰিকল্পনা আমাৰ থাকিব। गिबियावनो गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जों नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों दि फैबाय थानाय बैसाग दाननि 10 आरो 11 अक्ट' अदेबानि 24 आरो 25 एप्रिल खालाराव बारदै सिख्ला हारिमु आफादा फैबाय थानाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो बै हाबाफारिया जोंहा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि जागोन। बे मेहेरगोनां हाबाफारियाव जोंहा बायदिसिना हाबाफारिफोरखौ आयदाफोरखौ लादों। बिनिनो गिबि सानखालि बायदिसिना थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे गेलेनाय बादायलायनायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेनि उनावहाय मोनाबिलि समायावहाय 10 तारिखाव नोंथांमोना फरायसाफोरखौ लानानै जोङो इन्टेलेक्चुएल मिट होनना बुंनो हायो जे निट एसपायरेन्ट जेडब्लिउ एसपायरेन्ट स्टुडेन्टफोरखौ लानानै जों मोनसे इन्टेलेक्चुएल मिट लानाय जादों। बेवहाय जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना निट पास जाबाय बा जेडब्लिउ पास जालांनानै दा डक्टर खालामगासिनो दङ बा इन्जिनियारिं कर्स खालामगासिनो दङ, बिथांमोनजों लोगोसे जायफ्रानिकि एसपायरेन्ट दङ बिथांमोनखौ जोङो मोगा-मोगि लानो थाखाय सुबिदा होगोन। बैखालि जायफोर बिथांमोनफोरा फरायसाफोरा गोसो गुदुं जानानै दङ निट बा जेडब्लिउनि थाखाय बेवहाय बाहागो लाफैनो हागोन। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जि गेवलां मेला जोंहा 11 बैसागो खालि जागोन। बे 11 बैसागो खालि जों आलासि महरै बा गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सार बिथांखौ आरो थि बुंथिगिरि महरै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन जोंनि क'क्राझार बिएड कलेजनि गोरायुं बा प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' सार बिथाङा। ओंखायनो जायफोर बिथांमोना जोंनि हालामनि सोद्रोमा बिथांमोना जोंनि बे बैसागु गेवलाङाव नुजाथिफैनो थाखाय गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना फैनो हायो बा बेजों लोगोसे जों बिथांमोनखौ खावलायहरो जे जोंनि बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायाव जेन बिथांमोना नुजाथिफैथारो। आरो बेजों लोगोसे स्पेसियेल एट्राक्सननि थाखाय जोङो गेवलां मेलावहाय मुंदांखा फावखुंग्रि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोदों। बेनि गेजेराव जोङो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथांखौ नोंथांमोना गेवलां मेलाव नुनो मोनगोन आलासि महरै। आरो बिथांजों लोगोसे फेस्ला फावखुंगुर बिथाङा मेन्देला ब्रह्म बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बोसोरफ्रोमबो
गेवलां बैसागु बादायलायनाया जायो। देग्लाय बोसोरावबो जोङो रुफाथि मायथाइ बादियै गेवलां बैसागु बादायलायनाय लाखिनाय जादों। बेबो जोंहा 11 बैसागु खालिनो जागोन। स' ओंखायनो जोंनि दाब दाब जायगानि आइ आफा बिदा फंबाय बा हारिमु मोजां मोनग्रा सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो खावलायगोन। आरो जोंनि हरनि जि स्पेसियेल एट्राक्सननि थाखाय सिंगारबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि नितामनि बर' बिनानावखौ आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा जोंनि हालामनिनो गरेस्वर हालामनिनो एलफिनस्टन बर' फंबायखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। स' बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सेराव फोसावहरबाय जाहाथे बयबो जोंनि जानो गोनां जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेवहाय गासैबो लोब लोब फैनानै बाहागो लायो।